खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना बे भिडिअआनो जाहैबाय इउट्युबनिफ्राय जोङो भिडिअफोरखौ माबोरैहाय गावनि मेमोरि कार्डआव डाउनलड खालामना लानो हायो। जोङो जुदि इउट्युबनिफ्राय डाउनलड खालामबा लाइब्रेरियावसो थाहैयो बियो। दा बेनि अनगायै जोङो गावनि मबाइलाव एबा गावनि मेम'रियाव एक्सट्रायै माबोरैहाय डाउनलड खालामना लानो हायो। फै बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननि सिगां मोनसे रिक्वेस्ट, नोंथांमोना जुदि अननानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ दाबायना हो गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। फै बिदिब्ला मबाइल स्क्रिनाव गिबियाव नोंथाङा नोंथांनि इउट्युबाव थां। इउट्युबाव थांखांनायनि उनाव बेवहाय इउट्युबनि जायखिजाया मोनसे भिडिअखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै नायनो हागोन। आंनिया बेवहाय नेटआ स्ल'थार, बेनिखायनो थाब जानो नागिराखै। अब्लाबो नेनांसिगोन नेट स्ल'बाबो। ओरैनो ससे एग्जाम्पल हिसाबै मोनसे डाउनलड खालामगोन। बेवहाय दङ नोंनि जुलिनि खौरां खोनानानै। बेखौ आङो बेफोरबायदि ओंखारबाय। अब्ला नोंथाङा नैबे सेराव थुनानै हो। सेराव थुनायनि उनाव कपि लिंक खालामनानै ला। कपि जाबाय गाहायाव। अब्ला नोंथाङा बेगाव थां। बेगाव थांखांनायनि उनाव नैबे गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन। बेवहाय सार्च खालामनांगोन नोंथाङा सेभ फ्रम नेट। आंना बेवहाय लिरखानाय दं, बेखौ थुनानै होबाय। बेफोरबायदि गोदान पेज फैबाय। अब्ला नोंथाङा नैबे सिगांनि पेजआव खेबसे थुनानै होबाव। अब्ला दहायनो नोंथाङा कपि खालामनायखौ नैबेयाव पेस्ट खालामना हो। बेखौ बेवहाय पेस्ट खालामना हो। बेनि उनाव गोदान पेज खेवगोन। इउर भिडिअ इज रेडि होनना बुंदों। बेवहाय नोंथांनि दहाय जिथु कपि खालामनाय, बेयाव आं पेस्ट खालामबायना, बेयाव ओंखारफैसिगोन। एबार नैबे ओंखारफैबाय। बेयो ओंखारफैबाय। अब्ला नैबेयाव डाउनलड नुदों। नैबेयाव MP4 720 बेफोरबायदिनो गोबां दं। बेवहाय गोबां ओंखारगोन। बेवहाय गोलाव लिस्ट ओंखारगोन। नै नोंथाङा अबे कुवालिटिनि डाउनलड खालामनो। अब्ला आङो मोनसे थुबाय, 360 थुबाय। नै बेफोरबायदि ओंखारबाय। अब्ला नोंथाङा नैबे डाउनलड नुनायाव थुनानै होदो। नैबे डाउनलड ओंखारबाय, डाउनलड जाबाय। अब्ला गोजौनिफ्राय बोख्लायनानै नायदो, नै डाउनलड जागासिनो दङ। बेवहाय नेटआ स्ल'खाय आंना पारसेन्ट खाराखै। बेवहाय बेफोरबायदि खारबानो नोंथांनिया डाउनलडा जानानै थासिनो आरो। जेनेबा मेम'रि कार्डआव नोंथाङा थांनानै नायनो हाबाय। जों ओरैनोथ' इउट्युबाव लाइब्रेरियावसो थायो। लाइब्रेरियाव जुदि माबा मोनसे मबाइला रेजिस्टार मारियोबा बा माबा मोनसे खालामोबा ओरैनो दानजालांजोबो। बेनिखायनो जोङो बेखौ एक्सट्रायै नैखौ मेम'रियाव डाउनलड खालामना लानो हायो। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। नैबेवहाय डाउनलड जागासिनो दङ। बेयो डाउनलड जानो टाइम लागोन। सम नेनानैब्लाबो डाउनलड खालामनानै देखायगोन आं नोंथांमोननो। नोंथांमोना भिडिअआ गोलाव जागोन, अब्लाबो एग्जाम्पल हिसाबै देखायथारनो। गोलाव भिडिअबाबो एलबाम बा फिल्म मुभिफोरखौबाबो जों बेयाव डाउनलड खालामनो कमप्लिट जाबाय। बा डाउनलडआव थुना हो नोंथाङा। नैबे डाउनलडआव थुनाय लोगो लोगो बेफोरबायदि ओंखारनो हाबाय। बेयो जोंनि मेम'रियाव थाफैबाय। बियो नैबे भिडिअआव थाफैसिगोन। बाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै।